जों बेखौ मावनो हायो जायखौ जों साननो हायो आरो जों बेखौ साननो हायो जायखौ दिनैसिम जों सानफेराखै। नोंगौ लोगोफोर, नोंथांमोना थारखौनो खोनादों। मानोथो बे फंनि बाथ्रा खलबखौ सानै व्यक्तिया दिनै जोंनि सिगाङाव फोरमान होनानै गालांबाय आरो बे सानै व्यक्तियानो जाबाय ब्रियान एक्सन आरो जन कं। नोंथांमोना मालाबा नङा मालाबा बिसोर सानैनि नामखौ खोनाबाय जानांगौ आरो खोनायाखैब्लाबो जेबो नङा। मानोथो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बिसोर सानैखौ मिथिगोन। दिनैनि समाव जों बयबो स्मार्टफन एबा एन्ड्रइड फनजों बाहायो आरो जोंनि बे स्मार्टफन एन्ड्रइड फनाव गुबुन एप्लिकेसना डाटा, नाथाय जोंनि बे स्मार्टफन एन्ड्रइड फनाव WhatsApp बे एप्लिकेसना थायो आरो जों बयबो बाहायो। नाथाय बिनि जारिमिन आरो बिनि देरहासार जानायखौ जों मिथिया। ब्रियान एक्सन आरो जन कं होननाय सानै लोगोआ बे कम्पानिखौ बिथांमोना खुलिजेनदोंमोन। बिथांमोना गिबिसिनथाराव याहू होननाय मोनसे गेदेर कम्पानियाव खामानि मावोमोन। नाथाय बिथांमोना सानैया सानबाय जे जोङो गावनो मोनसे बिजनेस खुलिगोन होननानै बिथांमोना बे कम्पानिनिफ्राय ओंखारबोयो आरो गिबिसिनथाराव बिथांमोना गेदेर साक्सेस मोनैनि थाखाय बिथांमोना सानफिनबाय जे जोङो आरो खनसेबाव जोङो साख्रिखौनो मावफिननांसिगोन होननानै बिथांमोना सानो आरो बिनिखाय ब्रियान एक्सना सिगांनिफ्रायनो फेसबुक कम्पानियाव खामानि मावनो गोसोखामोन। बिनिखाय बियो फेसबुक कम्पानियाव एप्लिकेसन होयो। नाथाय फेसबुक कम्पानिया बिनि होनाय एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामो। जेब्ला बे रिजेक्ट खालामजायो अब्ला ब्रियान एक्सना जोबोद दुखु मोनो। अब्लाबो बियो जेननाय लायासै आरो बियो खनसेबावनि थाखाय टुइटार कम्पानियाव एप्लिकेसन गारो आरो जेब्ला टुइटार कम्पानियाव बे एप्लिकेसन गारो टुइटार कम्पानियाबो बिनि होनाय एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामो। बेबायदि खनसे खननै खनथाम रिजेक्ट खालामजानायनि उनाव जोंनि गोसोफ्रा माबायदि जायो? जोङो सानो जे जोंनि खामानि मावनो एबा आङो खुनु खामानिनि थाखायनो आङो जयग' नङा होननानै जोङो रावजोंबो रायलाया एबा जों न' सिङावनो हाबनानै थायो, बाहेरायाव ओंखारा, जों बिदि जायो। नाथाय ब्रियान एक्सना बेबायदि खनसे नङा खननै खनथाम साख्रिनि होनाय एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामजानायनि उनावबो बियो जेबो साननाय लायासै। आनखि बियो चेलेन्ज लाबाय जे आं एबारनिफ्राय रावनिबो कम्पानियाव आङो खामानि मावला, आङो गावनो कम्पानि खुलिगोन आरो आं प्रडाक्ट्स दिहुनगोन होननानै बे चेलेन्ज लाबाय आरो बेबायदिनो बे चेलेन्ज लानानै गावनि लोगो जन कंखौ लोगो लानानै बियो हर सान खस्थ' खालामबाय आरो हर सान खस्थ' खालामनायनि उनाव बिनि फिथाइया थायबाय, जाय फिथाइया दिनै जों WhatsApp महरै नुनो मोन्दों। नंगौ लोगोफोर, बियो WhatsAppखौ 2009आव बानायनाय जादोंमोन आरो बे WhatsAppजों दिनै गुबै बुहुमनि मानसिफ्रानो नांनानै दङ। आरो जाय कम्पानि एबा फेसबुक कम्पानिया बिथांखौ होखारहरदोंमोन, नाथाय बे फेसबुक कम्पानिनिख्रुइबो दिनै बे WhatsAppखौ बाहायग्रा सुबुं अनजिमाया 3 गुन बारा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नंगौ लोगोफोर, जेब्ला जोङो माबा मोनसे खामानि मावनो लायो जोंखौ होखारो, नाथाय नोंथाङा दुखु दाजा। मानोथो नोंथाङा बिनिख्रुइबो देरसिन माबा मोनसे साक्सेस मोननो थांगासिनो दङ। मानोना नोंथांमोना दिनै मिथिगोन बे WhatsAppखौ बाहायग्रा सुबुं अनजिमाया दिनै 1000 क्र'रनिख्रुइबो बांसिन सुबुङा बे एप्सखौ बाहायो आरो दिनै जाय फेसबुक कम्पानिया बिथांखौ साख्रिनिफ्राय होखारदोंमोन एबा बिथांनि होनाय साख्रिनि एप्लिकेसनखौ रिजेक्ट खालामदोंमोन, दिनै बे कम्पानियानो बिनि बे एप्सखौ WhatsApp एप्सखौ $19,000 बिलियन होनानै बायनानै लानो गोनां जादों एबा गावबो सासे शेयार हल्डार जानो गोनां जादों। जेब्ला जोङो खामानि मावनो लायो, जोंनि खामानि मावनायाव जोङो आनसाक्सेस जायो, अब्ला नोंथाङा जेबो साननाङा, जेबो दुखु दाजा। मानोथो नोंथाङा जुदि बे खामानियाव आनसाक्सेस जादोंबा नोंथाङा बिनिख्रुइबो देरसिन माबा मोनसे मोननो थांगासिनो दं। बेखौ लानानै नोंथाङा खामानि माव। आङो दिनै एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।